रन्जया हमजाबाय रायजोफोरजों दोखो बोस्लिं एकदम खेनाय बोस्लिं बुद्रु बुजादों। नोङो बे हौवाफोरनि आथोनखौ बिराद बुङोना भिडिअफोराव, नोंनि आथोना गुब्रुजोबगोन गथ'। खुलुमबाय आरेसखौ मोजां मोनग्रा आरो आरेसखौ जोबोर नायनो बाग्रा मेगन साग्रा रादाब खोनासंगिरि नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो नैबे आरेसआ साफ्रोमनिसिमबो खुलुमनाय थाबाय। नोंगौ नोंथांमोना सैथोखौनो खोनाबाय थादों, सैथोखौनो नुबाय थादों। नोंमारगौ नोंथांमोना सैथोखौनो खोनाबाय थादों आरो सैथोखौनो नुबाय थामारदों। रन्जया हमजाबाय रायजोफोरजों। रन्जया हमजाबाय रायजोफोरजों। मोनथिबायना रायजोफोर? रन्जया हमजाबाय रायजोफोरजों। नोंगौ नोंथांमोना सैथोखौनो खोनादों आरो सैथोखौनो नुबाय थादों। दोखो बोस्लिं एकदम खेनाय बोस्लिं बुद्रु बुजादों। नोंगौ रन्जया बुजामारदों। दोखो बोस्लिं बुद्रु बुजादों। हिन्जावफोराबो बोस्लिं बुदों, हौवाफोराबो बोस्लिं बुद्रु बुदों। देद बुवाखै आंथ'ल'सो खरायहोदों, बुवाखै नङा मासे बारालै नोंनालाय। ए बुजायाखैनोलै, आंथ' खरायनोल'सो होदोंनो, बुजायाखैनो। नोंगौ नोंथांमोना सैथोखौनो खोनादों, थारखौनो खोनादों। रन्जया रायजोफोरजों हमजाबाय, मोनथिबायना? बुजायाखैनो दे, आंथ'ल'सो खरायहोजादों। बेनिखायनो आङो बैसोरनि गामिनि रायजोफोरखौ आंनि गोसो सिंनिफ्राय जोबोर साबायखर थाबाय। मानोना जोंनि समाजखौ फोसाबनाया नोंनि आंनि गासैनिबो बिबान दङ, मोनथिबायना? बेनिखायनो आङो जाय गामिया जाय रायजोआ रन्जयखौ हमदों नोंथांमोन साफ्रोमबो रायजोफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। जोबोर मोजां खामानि मावदों नोंसोरो। बांद्रायब्ला बिदिनो खालामनो गोनां जायो, एक्सन लानो गोनां जायो। गाज्रिखौ नायनानै थाबाय थायोब्ला नुयिफोरबायदि खानाफोरबायदि खोनायिफोरबायदि बेंगाफोरबायदि थाबाय थायोब्ला गाज्रिखौ जोङो सोलो होनाय जायो बांद्राय। आरो बेखौ नुनानैनो गुबुनाबो सोलोङो। बेनिखायनो हाजासे हामबाय होनदों आङो बै रायजोनि गासैबो दैदेनगिरिफोरखौ रन्जयखौ साजा होनायनि थाखाय। आरो खोनासं नोंबो रन्जय, मानसिया सोलायनो नांगौ, मोनथिबायना? बेबायदि मोदला मोदसि आनलावलाव आनला सियान बिदि सोलिबाय थानो नाङा मानसिया। सोलायनो नांगौ, नोंनो सोलायनो सम होदों, खाबु होदों। आरो नैबे गथ'आ सावथाल गथ' ना आदिबासि गथ' जाखो? लावथि मोनबोला थ' होसिगोन बेखौ। सावथाल गथ' ना आदिबासि गथ' लावथि मोनबोला थ'। मोजां बानजायनायखौ लानांगौ फंबाय, मोनथिबायना? मोजां बानजायनायखौ लानांगौ। नोङो बर' रोङो मोजाङैनो, बर' बुंनो हायो, नाथाय नोङो गाज्रिखौसो बांसिन रोंबाय खोमा बर' भाषाखौ। बेनिखायनो नों गाज्रिखौ बांसिन बुङो। नोङो बे हौवाफोरनि आथोनखौसो बांसिन बुङो मोनफ्रोमबो भिडिअ'आव। गाज्रिखौसो नोङो सोलोंबाय खोमा। बर'खौथ' रोंबाय नोङो, अब्लाबो नों गाज्रि बुंनो थाखायसो नों बर'खौ सोलोंनानै लाबाय नामा? बे फंबायखौ आं मोजाङैनो बुंदों। बानजायनायखौ लानांगौ फंबाय, मोनथिबायना? फंबाय होनबावदोंसो आं नोंखौ। मोजां बानजायनायखौ लानांगौ। अरजाया नोङो हिन्दी सोलोङो, बर' सोलोङो, आसामिस सोलोङो, इंलिस सोलोङो, अरजाया। नाथाय गाज्रि बुंनो थाखाय, मैला बुंनो थाखाय जोङो भाषाखौ सोलोंनो नाङा। नोङो रिल्स बानायो, भिडिअ बानायबाय था, नाथाय एसेबां खोनासंथाव जायि भाषाफोरखौ बाहायनो नाङा फंबाय, मोनथिबायना? खारन फेसबुकखौ गिदिर गोलाव आइ आफा बिब' बिनानाव बरियाल बंस' उन्दैफोर गासिबो नायजोबो। नोंनि बे मैला आथोन बुंनायखौ भाषाखौ नुयोब्ला उन्दैफोरा बा गिदिर गोलावफ्रा नुयोब्ला लाजिनाय मोनो। बेनिखायनो मोजां बानजायनायखौ लानांगौ फंबाय, मोनथिबाय? नोंनि गामिखौ मिथिखायो, उदालगुरि बरामजुलिनि। नोंनि न' खाथिथिं आं माब्लाबा सम थाङो। मोजां बानजायनायखौ लायाब्ला खिन्थु नोङो बे हौवाफोरनि आथोनखौ बिराद बुङोना भिडिअफोराव, नोंनि आथोना गुब्रुजोबगोन गथ'। आथोनखौ गाख्रुबजोबना गारबोगोन। नोंनि न'थिंनो बे बरामजुलिथिंनो आङो सम थांबाय थायो। बेनिखायनो मोजां बानजायनायखौ ला, मोजां भिडिअ बानाय। बर' राव रोङोबा बर' रावआवनो मोजाङै भिडिअ बानायलां। बिदि गाज्रि बुंनोसो बर' रावखौ सोलोंनो नाङा। दे गोसोआव लाखि दे फंबाय, दे गोसोआव लाखि। आङो एसेबां मोजां मानसिबो नङा दे, बुजायोबो आरो बुनो गोनाङाव दांनो गोनाङाव दाङोबो आङो। एसेबां मोजां मानसिबो नङा आङो।
आरो बांद्राय मोजांबो जानो लुगैया आङो। बांद्राय मोजांबा मानसिफोरा मानो बाहायो माने। बेनिखायनो आङो गावखौनो मोजांबो होनना बुंना लाया, गाज्रिद्रायबो नङा आङो, खारन आं गाज्रिजों मालाबाबो सापर्ट खालामा, मोजांजों सापर्ट खालामा आङो। अब्लाबो आंबो गाज्रियानो मानसिया, गाज्रिजों गाज्रि आङो, सिरि थाग्रा मानसि नङा। गोसोआव लाखि फंबाय दे। नों बर' रावखौ रोङोबा मोजाङैनो बर' रावआवनो बानाय, नाथाय भाषाफोरखौ मोजां बाहाय। नों बर' रोङो बर'यैनो मोजाङैनो बानाय। जुदि इच्छा दङब्ला बर' राव भिडिअ बानायनो, नाथाय गाज्रिखौ बाहायनो नाङा दे फंबाय दे। जोबनायाव आं बेखौनो बुंनो सानबावदों, समाज दानायाव नोंनि आंनि गासैनिबो बिबान दङ। गाज्रिखौ नुनानैबो जुदि रावबो जेबो बुङाब्ला, एक्सन लायाब्ला जोंनि समाजा गाज्रिनिफ्राय गाज्रि जालांबाय थागोन। आरो बिसोर गाज्रिफोरखौ एक्सन लायाब्ला गुबुनाबो सोलोंगोन। आरो बिदि सोलोङोब्ला गाज्रि आरो बांबावगोन जोंनि समाजाव। आंथ' सासे फिसा क्रिएटरसो, मबे गाज्रि मबे मोजां जों दिन्थिनाल'सो होयो। जों थांनानै गुबुन गामियाव थांनानै बै मोनसे गामियाव थांनानै बै मोनसे गामियाव थांनानै जोङो बेफोरबायदि मिथिं दावथिं खालामबाय थानो हाया। नोंसोरनि गामियासो हागोन, जि गामियाव जादों बे गामियासो हागोन। बेनिखायनो आंनि फारसेनिफ्राय गुरैयै खावलायनाय थाबाय, गाज्रिखौ मालाबाबो सापर्ट खालामनो नाङा। गाज्रिखौ नुनानैबो सिरि सिरि थाबाय थानो नाङा। सिरि सिरि थानाय माने जों गाज्रिखौ बांहोनो सम होनाय, गाज्रिखौ जों सोलो होनाय। आंनि बिदाया बेसेनोसै, गोजोन्थों।